Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय अमानि उनावहाय जुदि आं माबा मोनसे बुस्थु मोजां मोनो होननानै बुङोबा जानो थाखाय बेनो जाहैबाय नैबेयो नाथुर स' आं नाथुरखौ जानो बिराद गोथाव मोनो स' आं दिनैहाय बेखौहाय माबोरै संनानै जायो आरो लोगोसे मोदोम रानथें जानायावबो बिराद हेल्प खालामो बियो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ नाथुरखौ साय होबाय आं मोखांबो सुवाखै माबायदि आइलाइनारा नायलाय फारसेथिं गोलाव फारसेथिं गुसुं खटक दानबाय थादों नुवाखै दायो नाथुरखौ सायखानो होबाय आरोना नङाबा सोर सायबाय थागोन ओमफ्राय बिसोरो बिराद स्पिड आरोना एकदम मोजाङै सायनानै हरखायो आरो नायबायबो थानांगो नङाबा इसोर फाल्तु खालामनो नागिरो मैगंबो लानोसै मैगं मारिबावालै स' गाइस नै नाथुरखौहाय न'आव लाबोनानैहाय सुनानै लाबाय ओमफ्राय दायो आङो नैबेयावहाय संनोसै आरोना एसे मिक्स खालामना लाग्रोनो गाइस बेयावहाय गासैबो संख्रि हालदै ब्लेक पेपार चाट मसाला माबा माबि होजोब्बाय आङो स' दायो बेखौहाय मिक्स खालामनानै लानोसै ओमफ्राय बेखौहाय बाटारजोंहाय फ्राय खालामसै मिक्स खालामनानै लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलुबो हानानै लाबाय ओमफ्राय बाकिखिनिखौहाय आङो बाटार गार्लिक प्रन्स बानायगोन आरोना बेखौहाय ओमफ्राय दा बाटारखौहाय होनानै होनोसै आङो नैबेयावहाय स' गाइस नै बेखौ रुनानै लाखादोंमोन नालाय ओमफ्राय दायो आङो एवबाय बेखौ एवग्रोबाय ओमफ्राय उनाव नैबेखौ होनानै होबाय आरो उनावहाय दायो एसे खोबनानै होनोसै आङो ब्लेक पेपारनि एसे मोदोमनायफोरा हाबो खोमा बेयावहाय खोबनानै होनोसै मोननाय नङा नों आंखौ गारनानै जाबाय दा खोबनानै होनोसै अरखौ एसे खम होना होनोसै आंनिया मैगङा मोनबाय बेबो जाना थांनो बाङाय नुबाय आंनि साया माबायसा कालारिं माबायसा गोथाव जायो जिडि प्रडाक्सननि मालिक साहा फुदुंनाय माबायदि गोथाव मोनदों जिडि प्रडाक्सननि साहा फुदुंनायालाय बिराद गोथाव आं गुदुं सा लोंनो हाथारा बाङाय गुसु जानांगौ आरो अभार गुसुद्राय नङा गुदुंबासो गोथाव मोनो दे नोंखौबो लानां दिनैहाय आं गुदुंबासो लोंनायो ग्लाब जोंहा आनै गैया आनै गैयैखाय जाय गावबागाव सोर मा जानो संनानै जानांदों बिमानैनि अननाय गैयैखाय होनदों सोर साहा लोंनो गोसो साहा फुदुंना लों सोर मा जानो गोसो बनायनानै जा गावबागाव गोसो होनदों गावबागाव आखाइ गावबागाव बुद्धिखौ सोर मानसिया साहाखौ एसां कफि कापाव लोंनानै लोङो देलाय गेमस्रि दैमारि लोंनानै नायनाय नोङो बेसे गोथाव जादों आं साहा फुदुंनाया र' लोंगोन ना आङो दे लों जाबाय
मा मा लाबोखांबाय नोंथांमोना फारि फारि दिन्थिनोसै आरो दा बेनिफ्राय दिहुननानैहाय फार्स्टआवनो जाहैबाय नैबे हाथ सुनायखौ बायना लाबोदों नामा आङो फार्स्टआवनो जाहैबाय नैबे मेबलिननि मास्कारा आं बेयो आंनि पार्सनेलि फेभरेट आरोना बिराद मोजां बेयो बिराद लं लास्टिं आरो लोगोसे वाटारप्रुफ बिराद मोजां ओमफ्राय नैबेबो आंनि फेभरेट माने आं मोजां मोननायखायसो लाबोखादों नालाय नैबेयो जाहैबाय प्लामनि बडि मिस्ट भेनिला भाइब्स आरो ओमफ्राय बेयो जाहैबाय बडि लशन बेबो भेनिलानिनो बडि लशन भेनिलानि नङा इयो हावाइ रुम्बानिसो बेजों स्रांसै खालि जाबाय गैला स' नैबेयो जाहैबाय मेबलिननि मेकआप स्प्रे मेकआप सेटिं स्प्रे ओमफ्राय बेफोरखौ बायनायनि थाखाय नैबे फेसेस कानाडानि मोनसे ब्लेन्डार फ्रियावनो मोन्दों आङो नैबे पिंक कालारनि ब्लेन्डारखौहाय फ्रियावनो मोन्दों आरो दा ओमफ्रायहाय आङो कम्पेक्ट पाउडार लाबोदों मेबलिन फिटमिनि आरोना 128 सेट नाम्बारा ओमफ्राय नैबेबो ल'रियेल पेरिसनि 24 आवार्स फ्रेश वेयर फाउन्डेशन इन ए पाउडार फाउन्डेशन इन ए पाउडार बे एसे फाउन्डेशन काम पाउडार बायदि आरोना बेयो स' बे मोननैखौहाय लाबोदों आङो ओमफ्रायहाय फाउन्डेशन लाबोदों बे जाहैबाय मेबलिननि आइलाइनार ओमफ्राय नैबेयो फिटमि फाउन्डेशन आं बिराद मोजां मोनो फिटमि फाउन्डेशनखौहाय मानो होनना बुंबा बिराद एफर्डेबल प्राइसआवनो बिराद मोजां फाउन्डेशन दै बियो आं बेबायदि फाउन्डेशन नुफेराखै बिराद मोजां बेयो बिराद मोजां स' आङो सेट नाम्बारखौ लाबोदों पाउडारखौबो ओमफ्राय नैबे फाउन्डेशनखौबो 128 सेट नाम्बारखौहाय लाबोदों आरोना आंनि स्किन टनजोंहाय मिलायनाय ओमफ्रायहाय नैबेयो जाहैबाय मेबलिननि कनसिलार बेखौ लाबोदों आङो 25 मिडियाम सेट आरोना बियो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय फेसेस कानाडानि लिपस्टिक आं पिंक कालार आंनावथ' न्यूड ओरैनोथ' आं बांसिन न्यूड कालार्स लाखायो अब्लाबो आङो पिंक कालारखौ नांगौ होननानै नैबे कम्फि मेट प्र लिप कालारखौहाय लाबोदों आरो लोगोसे नैबेयो जाहैबाय नैबेबो फेसेस कानाडानि बेखौबो फुननानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन दायो माबोरैहाय बेखौ फुननानै देखायनोसै आं र' माबायदि मोजां नंगौना नङा बेखौ गाहायाव लागायनोसै ओमफ्राय बेखौ गोजौआव भेनिला आइसक्रिमनि फ्लेभार आरोना बियो ओमफ्राय नैबे मोनसेखौबो नायनोसै आङो बेयाव सेट नाम्बार लिरनाय गैया नामा माखौबासो हरबाय खोमा सेमसो नुदों माथो स' नोंथांमोना गोजौनि कालारखौ मोजांसिन नुदों ना गाहायनिखौ मोजांसिन नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आंथ' एखेसो नुबाय नोंलाय आंबो एखेसो मोनदों मोखाङा फिसा जासिनो नोंथांमोना देखायनो आङो नैबे गाहायनिखौ मोजांसिन नुदों ना गोजौनिखौ मोजांसिन नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आं नेनानै थागोन स' So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye एखे मैगंबो लानोसै मैगं मिडल फिंगार आं गैबावा बाल मारिबावालै स' गाइस नै नाथुरखौहाय न'आव लाबोनानैहाय सुनानै लाबाय ओमफ्राय दायो आङो नैबेयावहाय संनोसै आरोना
एसे मिक्स खालामना लाग्रोनो गाइस बेयावहाय गासैबो संख्रि हालदै ब्लेक पेपार चाट मसाला माबा माबि होजोब्बाय आङो स' दायो बेखौहाय मिक्स खालामनानै लानोसै ओमफ्राय बेखौहाय बाटारजोंहाय फ्राय खालामसै मिक्स खालामनानै लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलुबो हानानै लाबाय ओमफ्राय बाकिखिनिखौहाय आङो बाटार गार्लिक प्रन्स बानायगोन आरोना बेखौहाय ओमफ्राय दा बाटारखौहाय होनानै होनोसै आङो नैबेयावहाय So guys, नै बेखौ रुनानै लाखादोंमोन नालाय ओमफ्राय दायो आङो एवबाय बेखौ एवग्रोबाय ओमफ्राय उनाव नैबेखौ होनानै होबाय आरो उनावहाय दायो एसे खोबनानै होनोसै आङो ब्लेक पेपारनि एसे मोदोमनायफोरा हाबो खोमा बेयावहाय खोबनानै होनोसै मोननाय नङा नों आंखौ गारनानै जाबाय दा खोबनानै होनोसै अरखौ एसे खम होना होनोसै आंनिया मैगङा मोनबाय बेबो जाना थांनो बाङाय